खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं। बावैसो इलेक्शन कमिशननि डिलिमिटेशननि ड्राफ्ट फोसावनायखौ मैया भारतनि हादरगिरि मानाव गेदेर द्रौपदी मुर्मु बिथाङा गनायनानै लाबाय। बे रादाबखौ मोननानै आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा भारतनि हादरगिरिखौ बाख्नायनानै बुंदों दि आसामनि थाखाय डिलिमिटेशन ड्राफ्ट फोसावनाया जोबोद ओंथि गोनां आरो बियो मोनसे आसामनि थाखाय गोग्गाथाव माइलस्टोन होनना फोरमायदों। नैथि रादाबाव दं। आरोबाव नैथि खेबनि थाखाय उन्दै बैसोआव हाबा लाग्रा फिसायफोरखौ आसाम सरकारा नागिरनानै हमबावसिगोन। मिथिनो मोननाय बादिब्ला बे खौरांखौ आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय 15 आगस्तखालि 77थि उदांस्रि सान फालिनाय समाव फोरमायनानै बुंदों दि थांनाय बोसोरनि उदांस्रि सान फालिनाय समाव जेरैबादि उन्दै बैसोआव हाबा लाग्रा फिसायफोरखौ हमनो होनानै जेरैबायदि खोथा होनानै खामानि मावदों, बेबादिनो देग्लायबो उदांस्रि सान फालिनाय समाव गावनि बिबुंथियाव फोरमायदों दि फैगौ सेप्तेम्बर दाननिफ्रायनो आयेन बेरेखायै उन्दै बैसोआव हाबा लाग्रा फिसायफोरखौ नैथि खेबनि थाखाय हमनाय जागोन आरो बियो सिगांनिख्रुइ आरोबाव गोख्रोंसिन जागोन होनना फोरमायदों। थामथि रादाबाव दं। मोनसे दुखुनांथाव खौरां। दैसायाव दुगैहैनायाव सासे फरायसानि जिउ खहा। बे दुखुनांथाव जाथाया सोमजिदों क'क्राझार जिल्लानि फकिराग्राम पुलिस थानानि सिङाव थानाय फारुगुरा गामियाव। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बादिब्ला थाखो 8नि फरायसा अनसुला बसुमतारिया साथाम लोगोफोरजों परबतजरा दैसायाव थांनाय समबारखालि सानजौफुआव दुगैनाय समावनो गोमायो। अनसुला बसुमतारिया दैसायाव दुगैनाय समावनो गोमानाय जाथायखौ नखरनि सुबुंफोरा मिथिनाय लोगो लोगो दैसायाव नागिरो आरो फकिराग्राम पुलिसनो खौरां हरो। लोगो लोगो फकिराग्राम पुलिस आरो फारुगुरा गामिनि थागिबि रायजो राजाफोरा अनसुला बसुमतारिखौ दुगैनाय थावनियाव नागिदिंहैदोंमोनब्लाबो मोनाखै। नाथाय मैया फुंबिलियावसो SDRF हानजाजों लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा अनसुला बसुमतारिखौ जिउ गैयै थासारियाव बोखांनो मोननाय जायो। ब्रैथि रादाबाव दं। सरखारि साख्रि नागिरबाय थानाय सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब। मानोना थांनाय 15 आगस्तआव भारतनि 77थि उदांस्रि सान फालिनाय समाव आसामनि गिबि मन्थ्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों दि थांनाय बोसोराव आसामनि 88,000 बिजाथिफोरनो गुबुन गुबुन बिफानफोराव सरखारि साख्रि होनो हाबाय आरो देग्लायबो फैगौ सेप्तेम्बर दानाव 22,000 सरखारि साख्रिनि एडभार्टाइजमेन्ट फोसावगोन होनना फोरमायदों। बाथि रादाबाव दं। मोब्लिबनि जाब्रबथायजों सासे फोरोंगिरिनि जिउ खहा। मिथिनो मोननाय बादिब्ला चिरां जिल्ला बिजनी 4 नं हा गोदान बि खोन्दो बाथाबारि गामियाव मोब्लिब गोहोनि जाब्रबथायजों जायगायावनो सासे फोरोंगिरिनि जिउ खहा। जिउ गोमानाय फोरोंगिरिया 4 नं हा गोदान बि खोन्दोनि बाथाबारि गामिनि थागिबि लोगोसे 3 नं हायनारि गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सोरां गयारिया 42 बोसोर बैसोनि होनना मिथिनो मोन्दों। बे मोब्लिब जाब्रबथाया थांनाय 15 आगस्त खालारनि मोनाबिलिनि 8:30 रिंगायाव जायो। गावनि न'आवनो बाहायनाय मोब्लिबनि फोनांजाब गाज्रि जानायखौ फाहामबाय थानायावनो बे दुखुनांथाव जाब्रबथाया जायो। जाब्रबथायजों फोरोंगिरि सोरां गयारिया जायगायावनो जिउ गोमायो। बिजनी महकुमा गुदि फरायसालिनि सनमिलननि गाहाय नेहाथारिजों लोगोसे मोनसे हानजाया हरखाब जिउ गोमानाय फोरोंगिरि सोरां गयारिनि नखराव नुजाथि हैनानै दुखु फोरमायनायजों लोगोसे बिथांनि सोरगोआरि गोजोन जिउमानि थाखाय आरज गाबो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।